समनिफ्रायनो गोग्लैसोना थानाय लामा दालांखौ मावफुंना होदों इउपिपिएल सरकारा क'क्राझार जिल्लानि रामफलबिल ओनसोलाव थानाय नर्थ रामफलबिल गामिनि बर' असमिया राभा गुबुन गुबुन रायजो जानाय सुबुंफ्रा लामा हान्थिनो गोबां भुगिनो गोनां जादोंमोन। BTR सरकारनि मावफुंना होनाय सीसी ब्लक आरो गंसे गोलाव लामाखौ दिनै 30 नं सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवना होयो। रामफलबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे लामाखौ मावफुंना होनायनि थाखाय BTCनि CM प्रमद बर'खौ साबायखर बावदों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौबो इउपिपिएल सरकारा मावफुंना होबोबाय होननानै फोरमायदों। गिबियाव आङो BTCखौ साबायखर बावदों। BTCनि AOPनि गेजेरजों बे CC ब्लक आरो गंसे दालां बे ओनसोलनि थाखाय सेंसन हरदोंमोन आरो दिनै मावै मावै कन्ट्राक्टरा बेखौ मावफुंबाय आरो दा बिनिखायनो दिनै बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय बे कापुरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर कच राजबंशी बर' बेबायदि गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनैनि जे बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैदों। रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। गोबाव बोसोर माने हाब्रु दैब्रुनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनाङोमोन, दालां गैयामोन, बाहाय खस्थ'मोन। दा BTC सरकारनिफ्राय बेखिनि लामा आरो दालां मावफुंना होनायनि थाखाय बिथांमोना BTCनि चिफ बिथांखौ साबायखर बावदों। बे ओनसोलाव जाहाथे BTC सरकारनिफ्राय हाबा मावफैनायनि थाखाय आरो गुबुन गुबुन जे जेंनाफोर दङ बेफोरखौबो सुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय राहा लामा लादों। बिसोर गोजोननाय फोरमायदों। लामा ससेखौ मोजां जानायखाय मोजां मोनदों। ओमफ्राय नाथाय नै लामा ससेया बिराद जारला। माने स्कुलाव थांनाय बाजाराव थांनाय बिराद खस्थ'यै सोलियो। लोमजानाय साजानाय आरो डिलिभारि लांनायावबो बिराद खस्थ'। जेरखम मानसि गोथैखौ सांगियो बेफोरबायदिसो मानसिखौ लांनानै दोनहैनांगौ लाबोनांगौ बेफोरबायदि जायो। हथार खरि लांनो हाया लाबोनो हाया। गथ'फ्रा गाननाय जोमनाय मोजां गाननानै फैबाबो हाब्रुजों सारफाव सारफि मुजा जुथा गानबाबो जुथा लंपेन्टबाबो बे ससे बोखोनांगौ जाहैयो। बिराद जाला गालिन गुलिन। आंनो सानसेखालि दखानाव फैनायाव गालिननानै बेयाव जसोदों। जसोनानै आंनानै नैबे सानाय मोन्दों। दासिमबो बे साखांबावोसो एसे एनै। दा बे ससेखौ मोजां मोनबाय। माने बे ससेखौ जायोबा बिराद मोजां मोनगौ आरोखि फिसा फिसौनि थाखायबो। जों एसे ससेखौ थाबायनो मोनबाय बिराद गोजोननाय मोन्दों। बेनि थाखायनो थेंक इउ। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइकगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव